बेखिनिल' माखासे बोरै आरो औ बेखिनिल'जोंलाय मा जानो माखासे बोरै आरो फैबावनांगौमोनथ' बेहाय थाबोजोबखोबा फाग्लिफोरा आं लिंबोखादोंमोन दहायनो दासिमबो मोनफैयासै बिसोरो दिनैनो रिहार्सेल खालामा माला खालामबावगोन दे बैसागुआनो सफैथारबाय नै गाबोन समनियानो होनजायो मा होनबावगोन बेसोरखौलाय दाबो फैया आयु हाबाब मा एसे लेजि बिसोरो दिनै जोंहा रिहार्सेल सिखायखाजोबथारनांगौ दिनैनो मोजां रिहार्सेल खालामनांगौ नङाबालाय माला खालामबावनोसै लासिं सिं जालायनांगोन बे आङो बारायबा मोसानायसो जानाय नङाहाय मा लेडिस थांबाल थां रायलायदोंलाय रायलायनायनि बिदिनो जाबाय असाइस बासाइस ओमफ्राय नोंहा मा जालायखो दे आं रायलायनायखौ नों माबा थैबाय नामा ओमफ्राय ना नोंना माबाया गोमाबाय बिदि रायलायबा मायबा जायो नामा नोंहा मायबा गोमागोन नामा आं नोंसोरखौसो जानला बखिनाङा बेयाव लरग जानला बखिनाङा बेयाव दानो सोब्बा थिंनानै बुद्रु जानो सानसे बाराबा गथ' फिसा गरमबावसो बे एकदम थांनानै खारफालायनायसो आरो ओइ मा होनो नों बेटा मा होनो देनाय होनाय हायोबा होनाय नायथारनाय आंबो साला बिमा रान्थेंनि फिसा नाय देनाय होनाय नै फाथिना होदों खुगाखौ नै खावलायखौ फाथिना होदों दे नायनि आं साला अबेनि दन बियो राखेंखें टेकनाना देरनो रोङि खैजिमा स्टाइल बे सिनेमा आरोखि बे दानो होमारसिगोन बेखौ खिथु सुग्रा आखाइजों मा नोंसोर मोसानो फैदों ना नांलायनो फैदों बैसागुनि दिनाव नांलायोमोन नामा बिदि रिहार्सेलावनो नांलायबा उनावलाय मा जागोन नोंसोरलाय बैसागु माथो नोंसोरलाय लोंनो बैसागु सुसागु बिथिया बेयाव एकदम दुबादोबसो हांलायगोनलै आङो बारा फाग्लिखा मानसियानो मा नोंसोर नांलायनो ना बेयाव रिहार्सेल खालामनो फैदों हो आं हले नायनो हाथारला दै लाजिगोन ना लाजियाथाय गावसोरखौनो खोब उन्दै बायदि मोनलाबोदो बिसोरो बे दुलाय फाग्लायानो नुवाखै एदावग्रांबाय थानायखौ आयु आंसो एदावबावबायनो नायदो बिमा रान्थेंनि फिसाखौ नायदो आंसो एदावबावदों जाहैदों नायदो माबायदि गियाननि आसरितसो नों एदावखैबालाय सोरथो एदावदों जाखो थोद सामब्रामफोर सिथारो नोंसोरनि बाथाय बिदिनो दाना खानायखौबो बुसिन बुनानै रिहार्सेल खालामनोसो फैदों ना मानोसो फैदों आरो बैसागुआव लोंबाथ' दंबावसो नोंसोरो आयु लोङियावनो बिदिखा गिनायसो मोनबाय आं नोंसोर मोसानो आंहा बै लावगा मोनजोंनो मोसायोबानो जासिगौमोन खोमा नोंसोरजों ग्रुपा हाबनानै आंहा लसआनो जाबाय खालि नांलायनो बैसागु बोथोराव बिदि नांलायनो हामो नामा रिहार्सेल खालामनाया दावराव दावसिनो ओरैनोबा बैसागु बोथोराव नांलायनो मोनखाया अमा जायनो दे दा इदि मानसि जानायाव नोंसोर बिदि नांलायखाबा देनाङो गैला आरो नोंसोर मोसानोबो मोनला देग्लाय एबारनो मानसि जानायावनो मोसाखायाबा बिदिबाय देनांबा एम्फौ एनलासो जायो ना मायो नोंसोरबा आयु एम्फौ एनलासो जालायो होमबा आयु गिनायसो मोनबाय आं होद होमबा नांलायला दे मोसानोसै दे रिहार्सेल खालामनोसै नंमारगौ नामालै आब' एम्फौ एनला जालाय नामा मानसियाबो आयु जा गिखाङो आं बिदिबा दोनदो दे बेफोरखौ नांलायनायालाय नांलायफ्लांबाय गैला दे सानबाय थांला बेफोरखौ दे रिहार्सेल खालामनोसै ओमफ्राय माखासे बोरै माला फैबावनो बिसोर फाग्लिफोरा मा मोनखाङो मानसिफोरानो बोरैहाय एकदम रागासो आङो थिखिनायाव दावखोलायलाङो औ मा जाखो बिसोर दाबो फैलायो फैबानो जायोना एसे थाब मोसानो मालाय लावगा मोनासो सिखायलायजोब्बाय बिसोरो गामि बारनायनिया जोंहासो दाबो सिखाया मा जागोनथाय नै सिखायग्राया फैला जोंनिया डान्स मास्टाराबो माला फैबावगोन बिबो दे दसे नेथ'नोसै दा दसे उनाव फैबा मोसानोसै जोंनिया गोरोंखा सानसेयावनो जाखायो मोसानायफोरा एकदम पारफेक्टखा बिसोर फैबालाय दसेनो जागौमोन र' जोंनियालाय गोरोंखा नालाय सेमोनबो मोसाखादों सेमोनथ' जा ग्लामैनो मोनखादों माइरंफोरखौ लाख'लायनो हायो आयु खानायाबो जि गोथाव जाखादोंमोनहाय मा जाबाबो जाख'लायनो हायो बेदरफोरानो आयु आग्लायजोबलायदों जुमाय सेराबाबोथ' आग्लायजोबदों आंनि लोंखोन्दा मानि खान्दियाथ' लोंलाय लांदों आयु हाबा मिनिनोसो ओंखारदोंमोन आं जि गारि लोंनो जादों आयु देग्लाय बिदि मोननायबा जि मोनखादोंना गारिजों आरो मोसानायावबो इयाव 5,000 मोनखादों जों औ
जा हिट जाखादोंमोन सिगांनि आयु जि मोनखादों जों जेराव थाङो जेरावनो आयु जि हरखादोंमोन देग्लाय बिदि मोननायबाथ' बा जि मोजां जागोनलै आयु देग्लायनि बैसागुआ मिनि मिनि जों खाना जानो हागोन आयु ओं जि मोजां जाखादोंमोन ना थांनाय बोसोरना आयु जोंना खाफाला आयु देग्लाय मोनखागोन मोननायालाय गारिफोरजों थाङो नालाय जोंलाय बागानफारा बरबरि मुसलपुर बेरायहैगोन ना निखासियावबो दे बिसोर फैबानो मोसानोसै जों औ बिसोरखौ एसे दसे नेबावनोसै